Good morning लोगोफोर नै जादो नैबे बोरमाखौ जानो नागिरदों बेयावसो दानबावगोन जाहैदों सासेया नैबाव जिरायनानै नैबाव सिराव बेदराबो आरोना दानग्रा माखाया ज' जानानै दंखाजोबथारो बोरमा जानायनि सावरि दिनै Kita, kolak siapa? Bela, Bidya. Sisal bermana? Bidya leh. Bidya. Tidak. Ai macam. Tuh hai babanya dalam bawa dikit logon naik. Cuma nonton. Boten देखांनानै लाबाय हाय बानलुखौ देदों ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय सामब्राम गोजाखौ होसिगोन आरोना नै लोगोफोर सुनायबावबायसो आरोखि ना नै बेनजोरखा जा ओंखारखादों 7 केजि जाखागोन बायदि मोनदों माखासे सुखांबावबाय आरोना नै दानगासिनो दङ बै नै मा जिनिस बे नाहरलाय नै थाखोथामखा ini buildingnya cinta lah ini एक दुई तीन आरो बैथिंजाय मोनसे जोंगासिनो मावलायो बैयाव फिसा आदा अन्थाइ बाजारनि होख्रेमसै आरोखि नै खराथ' अबस्था जाखायाखै नै थाखायाखै होखादों नै सुगासिनो लोगोफोरनिबो सेरथाम सुखांखाबाय आरोखि ओमफ्राय दा सेरथाम थिखोबावबाय 6 केजि गांलाबखा ओमफ्राय आरो नै ओरैजाय खर' ओंखारबावबाय हाथ' दामाय फैनाय जायो नै जाबायानो जा स्टाइलखा सोरबाफोर लोगोफोरा जायोबा कमेन्टआव खोन्थाहरदो औ आरो टाइमा दङ नोंथांमोना खाथिनिबा फैनानै जाफैनो हागोन आरोखि औ दासो दानगासिनो सफैबावगोन आरो बैखौबो एसे 1 नाम्बारफोरखौ लोंसुनो हागोन आरो जाबायानो दे 6 7 8 9 केजियानो जाहैनोसै माथो गोगोमानो ओंखारदों दे जाखांहोआ नै आगानसेयानो सफैस्लाबनाय बायदि लोगोफ्राबो सफैगोन ना होमबाना आलासि गिदिर फिसा गासिबो जाफैनो हागोन आरो नै लोगोफोर संग्रोनो नागिरबावबाय बेखिनिखौ जाग्रोनायनि संग्रोनोसै आरोखि नोंहालाय मा नायबाय थाखो गोथाङै जासिनो लुबैयो नामा एसेयालाय बेबो दंबावो खर' दंबावो ओमफ्राय बिगुरखौ खुनानै बैथिं लांगाब दोनखाबाय नै नै थिनथालाया ओंखारबायानो बेसेबां बुरजा जाखोथाय नै मोनसे ओंखारबावसै जारखिनावसो बाब थिखोलायनो हाला गंबा ओंखारखांबावबाय जाहैदों ओमफ्राय नै इयाव गगासिनो दंबावो नाखाय नै ओरैजाय जानो एवगोरबावबायसो नै बेदरा बाब सलिड बोरमा बेदर बनाव संनाया गोथावसिन जाहैदों ओंखायनो बनावनो संखाबाय आरो आब'आ संबाय ओमफ्राय नै माबाया जोंना मिक्सिं माबा मा होनोमोनलाय फिसायग्राया मा बियो सामब्राम गुफुर नाहाय बानलु देग्राया नै एखेरे सायगासिनो दङ नै बानलु गुन्दैया बानलु गोरानसो होखाबावगोन आरोखि नै जुइस लोंनो नागिरदों फिसालाया जा दावराव जागासिनो आसोलानि आलासिफोर दंफैयो आरो आफा दंफैयो साथामबो आफा नोंस्रालाय लोङा मा अबाव थांखो गेलेनो खारलांबाय बिस्रा मारै जाखो बाबा फेबाय नामा मानसियालाय गोजा रानग्राया देन्जारखा आबुंबो होदो आबा मानो लाबोफिनखो मा खालामदों नोंलाय बेदराव खनसे एवखांबाय जाखांबाय ओमफ्राय नै आरो दा खनसेबाव आरोखि नै मायाव दं
नैबे बोरमा संग्रा नामा अनजालि बोरमा नङा दाउसो अ दाउ संग्रा इयो नैबे बोरमा संग्रा बोरमा संग्राया नै इयो आजा बिमादैखौ गारथारला बेहा बास्टाब बायथारबाय नै नैबे दाउ संग्रा आरो ओरैजाय दाउ ओरैजाय बोरमा खनसे संनानै जाखांबावबाय ओमफ्राय दा खनसेबाव आदा सलिड जाखाबाय लोगोफोर फैजानोबा फैदो नै बिबु बिखा खर' एखे लगायजोबनाय बिराद स्टाइलखा नायलाय लोगोफोर नै दाउ बयलार संग्रा बियो ओमफ्राय सासेया बोरमा संग्रा आरोखि ओमफ्राय नै जा बार बारबावबाय ओमफ्राय माबेलाय मा लोंदों नोंलाय थान्दा लोंलायो आंबा लोङाखै जिरायलायबाय आरो नोङो जेबो गैया मानसियानो बेखिनि भाजायावनो जिरायलायबाय आरोखि गावहा दलर थानानै बेदर संग्राया खामानि गैया मानसिया आइयासो बांसिन मावदों दासो फैदों खोमा रिंदों खोमा रिंबावबाय जाहैदों सोरनावबा नांगौबा लांफैनो हागोन नै लोगोफोर ना माबायानो अनजालि गावदां लोगोफोर दहाय दाननाया जागासिनो दङ आथिं थोंब्रै नै ओरैजाय दहाय थिनथाला लुनाया बोरमा जादों बेखौबो आफा जायो ओरैखौबो आफा जायो नैबे गुमै न'नि गोजाल' आरोखि रावबो मालाय गैया आरो माखासेया दा बैयाव रायजोनि मिथिं दंथ'यो मिथिङाव थांथ'दों दा फैगोन आरोखि गासिबो ज'नो बैसागोनि बराय हरबाय आरोखि जाथ्राबाय जाथ्रागोरदों दे जादो आफा नायबा अलसियाफ्रा मा गेलेदों नुबायना नै खस्थ' गेलेदों खामानि मावनानै मेंदों नालाय ओरैबायदि अलसियाखा मानसिफ्रा नै ओरैबायदि अलसिया आरोखि खामानि मावनो बानानै बोरमा बेदर जानाया लुदुसो गेलेगासिनो दङ होनबाय सोरबा नांगौबा लांफैलाबाय लुदु गेलेग्राफोरखौ देरहाबाय नामा न' जाख्रेबजोब्बाय मानसिया न'आव हाबना थाहैजोब्बाय मोनथामबो ओइ खालु नोंहालाय मानि फैबाय थाख' नोंहा लानानै मा खालामदों मा जानो जिरायदों नोंसोरो ओंखाम बेदर बोरमा बेदर आजायाथ' उन्दुनो ओंखारथारबाय मानसिया उन्दुब्रा नोंसोरो आं बुंनाया जायाना नोंसोर बुंनाय ओंखाम बेदर बोरमा बेदर गोथाव मोनदोंना फेभरेट बसुबाव जाहैदों आरोखि गाजरजों माबाया होबायमोन आं आन्दा दरनैल' होदों ना लोंदो नोंहा बेलाय मा बेलाय बा उखुन्दै खुलायबाय माथो बैसागो बरायनाय लोगोफोर साब्रै बेखौबो आफा जायो बेखौबो आफा जायो बेखौबो आफा जायो गासिबो न'खर गोजा जाबाय दहाय बुथारनाय बोरमाखौ जाखानानै थांसिगोन ना मासिगोन नोङो गोलाव जासिगोन खोमा गोलाव खान्दा जागोनथाय मिथिला खान्दा जासिगोन खोमा मालाय बैसागु बिबोखौनो बुंलांलायबावो गावसियानसिनबा एसे मालाय
लोगोफोर नै ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय ओरैबायदि बार बारदों दा बार बारनानै ओमफ्राय गया थबस्र' आरोखि ओइखौ नायलाय बै गय बिफाङा थबस्र' जनानै नै दासो गोलैबाय आरो सानावनो नै गया नै ओमफ्राय नै माबाया नै जा माबा दाननानै गारहैबाय आरोखि बिफांखौ दासो नोगोद बार बारखादों आरोखि ना बारहुंखाबो फैनो हागौ आरोखि दा अखाबो फैनो हागौ ओमफ्राय बार बारगासिनो दङ लोगोफोर माबायदि बार बारदों सानावनो हराव मोनबा मा जागौमोनथाय बायबायबो आरो फांसे नुबाय होखावखायो जोंनाव बारा